खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसाम बिधान सभानि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय जागोन आरो जिपिसिनि गनायथि गैयालासे लग'आव बाहायदोंमोन होनना सावरायजानाय आरो बर' आरो असमियानि गेजेराव दासान्दि समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां खेब दान्थे-बिदान्थेनि गेजेराव बेबादि जानायखौ नुनानै आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ रैखा खालामनानै होफिनबाय, जेराव बिथाङा बुंदों दि आसाम आयेन आफादाव बे खेबाव हिन्दी रावखौ सोफानाय जागोन। बेयाव गुबुन रावखौ बोखारनाय एबा बोखारनायनि जेबो थांखि लायाखै, जेराव बे बाराव सिगांनि बायदि थाखानाय एसामिस, बर', इंराजिया थागोन, नाथाय बे बाराव हिन्दी रावखौबो सोफानानै गासै मोनब्रै रावा आसाम आयेन आफादाव बाहायजागोन होननानै रन्जित कुमार दासआ फोरमायथिदों। मख'जाथाव दि असमिया, इंराजि आरो बर' रावफोरजों लोगोसे आसाम बिधान सभायाव हिन्दी रावखौबो सोफादेरनो थांखि लानाय जादों। बे थिरांथा लानाय जायो आफादनि जेनेरेल पर्पस कमिटिनि जथुम्मायाव हिन्दी रावखौ माहारियारि राव महरै सोफादेरनाय। बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायदों। आसाम आयेन आफादनि लग'आव बर' हांखोनि लिरनायखौ बोखारनो नागिरनायनि बनसुनि फिनजाथाय। बनसुआ क'क्राझार सहरनि गलाफोराव असमिया हांखोजों लिरनाय बेनार आरो साइनबर्डफोरखौ गोसोम खालिजों खोमोरदों। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि लग'आव थानाय बर' रावखौ हुखोमोरनो थांखि लानाय लोगोसे सिङाव थानाय माखासे बर' रावजों लिरनाय नेरसोनफोरखौ बोखारनायनि सायाव फिनजाथाय होदों बनसुआ। बनसुनि गाहाय बोसोनगिरि मनन्जय दैमारिनि दैदेननाय मोनसे हानजाया दिनै क'क्राझार सहराव थानाय दखान गलाफोराव असमिया रावजों लिरनाय हांखोफोरखौ खोमोरदों, लोगोसे बर' रावखौ बेबादि नेवसिनायनिफ्राय जानगाराव थानो आरो बैफोर थांखिखौ बोखांना लाफिननो आसाम सोरखारखौ खावलायदों। बिटिसिआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव साख्रि होनायनि बेलायाव हाग्रामा महिलारि, थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया माखासे अजद गोनां बाथ्रा बुंदों, जेराव थांनाय बोसोराव एबा बिटिसिआव प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1नि साख्रि लोगोसे बिसिडिसिनि साख्रिखौ लानानै बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिया। जोबथारनायाव गोमानानै थानाय फरायसानि गोथै सह'खौ मोनफिनबाय। जाथाय जानाय जायगानिफ्राय 7-8 किल'मिटारसो गोजानाव मैया बङाइगाव जिल्लानि बिजयगावनि सम्पाबती दैमायाव जि सुनो थांनायनि उनाव गोमानानै थानाय 9 थाखोनि फरायसा सत्यजित बर्मनखौ फुङाव धुबुरी जिल्लानि रंगामती ओनसोलाव जायगानि सुबुंफ्रा नुदों। जाथायथिलियाव पुलिस आरो एसडिआरएफनि जवानफोरा नुजाथियो आरो गोथै सह'खौ बोखांनानै लायो। थुनलाइनि बिदै सोबग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सोरखारनि असम प्रकाशन परिषदआ होनाय बुक अफ इयार 2025 फेल'शिपनि थाखाय रिपेन बर'नि राव सोलायनाय बिजाबनि पान्डुलिपिआबो सायख'जादों। बे फेल'शिपनि थाखाय फोरमान बिलाइजों लोगोसे 50,000 रां होनाय जागोन होनना असम प्रकाशन परिषदआ फोसावदों। 1955 मायथाइयाव असमिया थुनलाइनि गिबिसिन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय गेदेमा लिरगिरि जतीन्द्र नाथ दुबरानि मुंदांखा खन्थाइ बिजाब बनफुल'खौ एखे मुङैनो बर' रावाव रिपेन बर'आ राव सोलायदोंमोन। सनितपुर जिल्ला तेलामारानि थागिरि आरो गोबाव सम आसामनि फरायसालि सोलोंथाइ बिफानाव बर' रावनि राव सोलायगिरि महरै हाबा मावबोबाय थानाय रिपेन बर'आ बेनि सिगां बिजाब लिरनानै सुजुनानै आरो राव सोलायनानै बर' थुनलाइयाव बिहोमा होबोनायखौ नुनो मोनबोदों। बिथाङा आथिखाल आसाम आयेन आफादाव बर' बिफाननि लेङाइ नेहाथारि बिबानाव दङ। बिथांनि मख'जाथाव बिहोमानि मादाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि जिउ जारिमिनजों बिथा खालामनानै लिरनाय फेरेंगा दाउ मुंनि राव सोलायनाय सल'मा बिजाबाबो गांसे। मख'नो गोनांदि असम प्रकाशन परिषदआ फोसावनाय बुक अफ इयार 2025 फेल'शिपनि थाखाय आसामनि असमिया आरो बेंगलि रावनि सा 49 लिरगिरिनि मादाव 3 सुबुङाल' बर' रावनि थाखाय सायख'जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा
थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358565 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।